50 long I 50 long on a party yakapane jong lam sago on a party yakapane jong lam sago on a party yakapane jong lam sago I 50 long you die 50 long Atisha long I 50 long je kibu chole bo pata ni bo ye se somoi cha dole bo je government ni facility mai thai ma bo robot pham pho thai pham bo mo te pham pho je bo dole bo pata ni chara ole ma bo me na ma kuri kha ba je government ni rule ni sa bio le bo de ke ta wo poriborto ain thamo ba ye no je kibu bo bo pata bo ye ya chau ye thana abo ke chung jo to sumo thum rie no chung bo no ju to ke আবনি এর পরে বিধানসভা সুফাইপিহা যিনি সার পাথালা বংশাপিহা বনো বনো চৌ খাথয়ে নরিহা চলে যে বে বারসে হিয়ে জড়িছে সাফাই সিংকে চলে একক ভাবেছে চলে যুগ যুগ তো খে খে চৌ সুমো পাথিলে কোনো দিও চেম থামাইয়া খা চৌকে পাল কাহাম মেমোছে চৌ যে ফো যোগরিমো পাথিলে পাইসিমা থানায় याबों बोले तो जो बॉडी के नो आसाम में खात हुई में के जो जो तो नो जो बॉडी लाइन नो जो जो तो के यो आरुम बो तो बो शेष पोयन तो बो एडीसी जिन बो एयन जिन मैदान डोली बों जो जो तो के पिए नो बोनो आसा लाये तो मोजे जो फोन के विपद आपद फोन के फोन कॉल से रोमिया आशा के जोनो सिनिया के जों खपथा हे आबो मुनि कारोबो तवो जोंनिया थाने बारो जों सना जाओ आईटीएफटी जे के फोजिन कियो सुख फैनाय रो ब्रां मीटिंग के फैनाय फोन के बार के खाखसाय मा तो हा मामी के आबो दिनो जों खाखसां लाये जों तोले महापाबो रो बोल फा फने जे ना बुस गावो नो बिजामो आबो फो ट्राई खनाय बायरे या गुबुं जामो बायकिये तिहाक ने जे थमै ने केबो आबो रक्त पुजा शास्त्र चालौये गाय जामो साबो फाफन आबो दिया बायरे वो थंगे खेमया मा ब्रुले फाबो नो गायलाय जामया के पाता बुक्रुय के निजे गिसि बायबु जों गायला लायमया के महा कास कर्म बुक्रुय खा के से तोले प्राइसु के से जोले अवस्था ले खा जों के सासावला जिमान गावनो तै साये साखनारिम दिंजे जोले तोले मस्त रांखौ पैजाम एफोर अबा होलाय जा ब्रै ट्राइ ब्लंनु सियाव ताइलाय जाओ क्लारो के बबे तुता रबर बागान जे हौलिनाय दंजा गौ ग्याकनो थांहौलाय जाओ आबोदि के जे ताओ जों अवस्था तोलेलाय बायदि तो आरो मये तिनियो फ जिनि आइटेप टि फाइनाय याबो खनासिं के जों फाइदि जायाम चांगि खाबोनो जों जत नाय सौलाय बाय जों तंलायसिना फाइदि जोंनो तोय सानाय जातिन बये मायाव नाय जातिन बये खा सानाय बनो से जों जिनि सामाबि जिनि जीवनो जों फेरावलाय फ जे जोंनो नायनाय मा जोंनो थांनाय मा कफि साया मा जोंनो सियावनि मा ब पाथिनो से तिनियो जों जत एको बाबिया जों जुथो खेये जों जुइ जुग तो हादि खेलायगाना ये तिनियो जों जाया फनो नाय सौलाय बाय तंलायसि मा कास कर्म क्रिखा ओरेगा फोने मातया मा बाल लाई थंजा केबा खेतो इन बुजिं खे फा खा फक्री लाई जा इनके रोबोट फक्री लाई इनके आबो फा फोने त न न बिमु हो बायरे वो या गु काले नै र बो ब्रां सास नै चालो मो बाय गाय लाई जा सि फा फोने आबा सा जुग जासि इनके जों बम नि सि हिए थां तों फि के बाय थै फो नं फिमो बा इनके आं मो ये बारि जिए खाजु के दुख विषय आमो ये तो जुग जे जुगनो सियावनाय जुगनो मायावनाय बनो जुगले एকক बाबिए जुगनो एकरे के हापो फेया मादि के जुगले जुग जुग तो खेले जुगले बुदि नाय आमो बारि के खाकजाहा जिनि साखसौ बां मा जुगनो साखनारि ना आमो जिनि खापो जुग लक दं बायो जुग खाकजाहा बुस कांगो त्रे जुग मायाये बुस कांगो त्रे जुग कुनो यामानि किएनो जे जोंनो गाहाम गावथाय साखनारि फैनाय बनो न जों जुग तो खेलाय आसा म तिरप्रा म थाखि
जो बड़ो आइटेट के फाइमनि कारण के जो जखन 2018 के चीनी जाति नि बाये हे न तिरपुरा म थानो जो खासु ये हम ये न जो जुग तो के न जो प्लाई के न जो संसालाय हा के अबनि परो के जो न गइनो माइनो के या के फोन रिबो फोन बो कॉल बो रो या अब दिखे गइनो माइनो महाबो जो न बबेस्टा के या के स्नि खाव या कं थामन कारो जे जो न खाफो ये गना खेनाय जो न ला सावनाय हामनाय आर म ये जो ब्राउन थिनो तो जो फेराव ये फाइहा तिनिया ओल धनन्जय पारा तेमने तुइका मा फहिओ र जागाव म थानेयाव कारे फाइनाय एते ओइनान पातिन बुतङो 31 फैमिली 88 बुतार 88 बुतार तिनिया चिनाय पिपिनो टिप्रालेन आन्दोलन हामये तिने फाइमने बारेखा खाकचांमा तहा ब्राउनां लामसौ लासौ मावमिखे चीनी आंदोलन खाथियाव बां पाबिनाय हिया खाबै खुबैखे खाकचांगे फाइमे आराम अ जतसु ब्रानि बिपद आपद जे कुनो हंफनो सुजुग सुबिदा अ आं ब्रानो नायनाय हिया गावये लासहा जतन हामबाय